हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दिनै 5 अक्ट'बर रबिबार 2025 लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माय बड' टेक चेनेला खायसे दिनैसिमनि मोननैसो खौरांफोर फोसावनो लानाय जादों। दिनैसिमनि गोदान खौरांफोरा जाबाय UPPL दोलोआ 2025 निफ्राय 2030 मायथाइसिमहालागै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि गारां जानानै बिटिआर एसेम्ब्लियाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव गोख्रोङै बेरेखा दोलोनि रल लालांगोनखौ बुंथिदों राजकुमार नार्जारी बिथाङा। जुबिन गार्गनि जिउ जोबनायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनाय आरो नांथाबना थानाय आयेन आरो नायबिजिरगिरि एजेन्सिफोरनि सायाव गोथौयै आरो गोख्रोङै फोथायनाय दं होनना जुबिन गार्गनि बिसि गरिमा सैकिया गार्गआ दासिमाव फोरमायथिदों। क'क्राझाराव सासे बर' आइजोनि गिथावना थासारि आरो देहायाव माखासे जोखोम। आइजोआ थांनाय सुक्रुबार बाराय 3 अक्ट'बर खालि गोमादोंमोन। बेनिफ्राय मोनफिननो हादोंमोन 4 अक्ट'बर सनिबार खालाराव क'क्राझारनि दिब्लाइनि बामोनगाव मुंनि गामियाव। जाथायजों मोगा-मोगि जानाय आइजोखौ खायसे मुलि एबा निसानि गेजेरजों गाग्लोबनानै लुथिनो नाजानायनि सन्देह खालामदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। मोननो हानाय थासारियाव आइजोआ मेलेमारि सांग्रांथियाव फैथ'वाखैमोन। जाथायाव भुगिनाय आइजोनि फोरमायथिनाय बादिब्ला एबा गावनि गोसोआव फैनाय बादिब्ला मोनाबिलि समाव गावनि खामानि मावना फैबाय थानाय समावनो लामायाव सोरबा सिनाय मोनै दुथाङा गारियाव दैखोना लाना थांदोंमोन। उनाव गाव थट मोननानै गारिनिफ्राय बाज्रुमो होनना ओनसोलनि रायजो राजाफोरनो खिन्थायो आइजोआ। दिनै 5 अक्ट'बराव सरकार दागोन बिपिएफआ 5 अक्ट'बराव सरकारखौ दासिगोन आरो बेयाव सा 10 जनखौ एम हिसाबै समायखिरा लाहोगोन। मानगोनां महिलारि बिथांजों हांख्रायजादों आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा। मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे थुनलाइ आफादनि आगुनि सोद्रोमाफोरा गोदान सरकार दागोननि थाखाय गोजोन आरो गोथार मावफुंगोननि मिजिंजों लोगोसे मान बावदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। खौरांनि मादाव दुखु गोनां बे मोनसे खौरांदि गोदान आरो गोजाम अरुण'दयनि अनसुंथाइ रां 1250 रांखौ फैगौ 7 अक्ट'बराव मोननो हागोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनोदि BTC-आव बे मुलाम्फाखौ मोनथ'नाय जानाय नङा। लोगोसे खौरांनि गेजेरजों फोरमायबावदोंदि आसामाव सरकारि हा एबा सरकारनि मुङाव थानाय हानि दखलखौ उदां खालामफिननाय जागोन एबा इफेक्सनआ जाबाय थागोन होनना हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावो। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायबावदोंदि BTC-आव BPF आरो UPPL दोलोआ ओरैनोब्लाबो जयै थानो हाखाया। बेखायनो बे समाव जा थिरांथा खालामनांगौ बेखौ गावसोर खालामगोन होनना खौरां बिजोङाव बिथाङा फोरमायथिदों आरो फोरमायबावदोंदि UPPL, BPF आरो BJP मोनथाम दोलोनि सरकाराव थानो हाया होनना रोखा बिबुंथिनायखौ नुनो मोनो खौरां बिजोंनि गेजेरजों। अब्ला उननि समाव बेनि सावगारिखौ रोखायै नुनो मोनगोन रायजो राजाफ्रा। 3 अक्ट'बर सुक्रुबार खालि BPF दोलोनि नैथि खोलोब पलिसि मेकिं बडि एबा PMB मोनसे मेहेरगोनां मेल जानानै थाङो आरो बे मेलाव BPF-नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL-खौ NDA-निफ्राय आउट खालामनांगौ आरो आउट खालामब्लासो BPF-आ NDA-आव आरो एलेन सरकारनि खोथा फैगोन होनना मेलाव फोरमायथियो। RRB NTPC 2025 सिटि स्लिप आउट जाबाय। सिटि इन्टिमेसन स्लिप रिलिज खालामबाय। नोंथांमोना कम्पिउटार बेस टेस्ट एग्जाम नैथि एग्जामनि थाखाय एग्जाम शिड्युल अक्ट'बर 13 थारिखनिफ्राय जागोन। नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायनो हागोन। आधार कार्डनि सायाव बियो मोनसे फोसावथायदि नोंथाङा मुं थं एबा जोनोम बाराय सोलायनो गोनां दं नामा? जुदि नोंथाङा बावैसो गोदान सोहोराव थाङो एबा गावनि न'खौ सोलायो अब्ला नोंथांनि आधार कार्डआव नोंथांनि थंखौ सोलायथार एबा आपडेट खालामथार। नोंथांनाव थंनि थार फोरमानलाइ दंब्ला बेखौ गोरलैयै खालामनो हानायनि गोदान अनलाइन थिसननाय खान्थि फैगासिनो। नबेम्बर 2025 निफ्राय जागायनानै नोंथाङा
आधार कार्डनि फोरमायथिफोरखौ जेरै जानबुं नम्बर, थं, मुं आरो जोनोम सानखौ अनलाइन फोसाबनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनैनि सुंद' खौराङा बेखिनियानोमोन। जुदि नोंथाङा खौरांखौ मिथिनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो नोंथांनिसिम फिसा रिकुवेस्ट खालामो जे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुननो मिथिहोनो हायो। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।